सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो भटार कार्डखौ अनलाइनाव माबोरै डाउनलड खालामो एबा गावबागाव मबाइलजोंनो भटार कार्डखौ माबोरै डाउनलड खालामो बेखौनो डाउनलड खालामनानै दिन्थिगोन आं। जाय बिथांमोना भटार कार्डखौ माब्लाबा समाव नांगौ जायो एबा भटार कार्डखौ लांफानाय जाया अब्ला नोंथांमोना गावबागाव मबाइलजोंनो डाउनलड खालामना लानो हागोन। फै बिदिबा भिडिअखौ जागायजेननोसै। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे बेल घन्टिखौबो थुना हो जाहाथे आं गोदान भिडिअ लाबा नोंथांनाव नटिफिकेसन थाङो आरो भिडिअखौ नायनो हायो आरो लोगो दोगोफोरनोबो शेयार खालामलायबानो जाबाय। फै दाना भिडिअखौ जागायजेननोसै। आं बेखौ मबाइलनि एपजों बानायनानै दिन्थिगोन। नैबे भटार हेल्पलाइन बिनि लिंकखौ आं डिसक्रिपसनावबो होनानै होगोन। नोंथांमोना बेयाव डिसक्रिपसनाव थांनानै प्ले स्टरनिफ्राय डाउनलड खालामना लानो हागोन नङाबा बे वेबसाइटआवबो जायो। आं दिनै बे भिडिअखौ बे एपजों बानायनानै दिन्थिनोसै। ओमफ्राय फार्स्ट टाइम अपेन खालामोबा बेबायदि श' जागोन नै नैबाव गोदानबो बानायनो हायो नै निउ भटारबो ओमफ्राय डिलिटबो खालामनो हायो कारेक्सनबो खालामनो हायो नै फ्रम 6 फ्रम 7 फ्रम 8 नै नोंथांमोना कमेन्ट खालामबा आं गोदान बानायनायनि भिडिअखौबो लाना फैगोन। दिनै आं जास्ट डाउनलड खालामनानै दिन्थिनोसै बा नैबे डाउनलडआव सेरनोसै। बाव नोंथाङा गोदानबा रेजिस्टार खालामनांगौ। रेजिस्टार खालामनायाव मबाइल नाम्बार होनांगोन ओमफ्राय इपिक नाम्बार बिगोनदां ओमफ्राय डिटेल्स माबा माबि बियो जिखुनु जाया आं सिगाङाव बानायदोंमोन दा गोसोआव गैबाय थाला। नोंथांमोना मा बियो होबानो जाबाय रेजिस्टार खालामनाय समाव। ओमफ्राय गोदानबा आरो गोजामबा नोंथांमोना डाइरेक्ट मबाइल नाम्बार होनानै अटिपि होनानै लगइन जानो हागोन। आंना लगइन जाखानाय। नोंथांमोना जुदि रोङाखैबा रेजिस्ट्रेसन खालामनायखौ कमेन्ट खालाम आं उनाव भिडिअ लाना फैगोन। आं एकाउन्ट दंखायो आं ओंखायनो लगइन जाखाबाय ओमफ्राय लगइन जाना आं डाउनलड खालामनानै दिन्थिनोसै। नैबे डाउनलडआव सोना होनोसै ओमफ्राय बाव होयोबा नै माबा ओंखारो नै आइ हेभ इपिक नं। नोंथाङा जुदि गावबागाव जे भटार कार्डखौ डाउनलड खालामनो नागिरदों बिनि आइडि नाम्बारखौ मिन्थियोबा नैबे गोजौआव सेरनांगोन। आरो जुदि नोंथाङा गोदान बानायदोंबा आइडि नाम्बार मोनथ'वाखैबा एबा बे भटार कार्डनि नाम्बारखौ भटार कार्डखौ मोनथ'वाखैबा अब्ला नैबे रेफारेन्स नाम्बार मोनो एप्लाइ खालामनाय समाव बेजों रेफारेन्स नाम्बार होनानै डाउनलड खालामनो हागोन। आरो जुदि नोंथाङा माबाखौ भटार कार्डआ सिगां बानायखाबाय खिन्थु नोंथांनि आखायाव जुदि भटार कार्ड गैयाबा नाम्बारखौ मिन्थियाबा माने भटार आइडिनि बे इपिक नंखौ मिन्थिथाराबा नैबाव सार्च बाय डिटेल्सआव होनांगोन। ओमफ्राय बाव होबा नै मबाइल नाम्बार लिंक जाखानायबा होमबा मबाइल नाम्बारजोंबो नोंथाङा नागिरनो हागोन। आरो जुदि नङाबा दानि गोदानफोरानोबो किउआर क'डजोंबो माबानो हायो बेबो भटार कार्डआव थायो। आरो जुदि जेबो मिन्थिथाराबा भटार आइडिखौ मिन्थिथाराबा नैबाव नाम बा डिटेल्सफोरजों माबा खालामनो हागोन नागिरनो हागोन। नै फार्स्ट नाम उनाव लास्ट नाम ओमफ्राय उनाव रिलेटिभ मा जायोमोन ओमफ्राय रिलेटिभ्स लास्ट नेम टाइटेल बियो बे सिगांना गोजौना नाम जाहैबाय। ओमफ्राय नैबाव एज ओमफ्राय नैबाव मेल फिमेल जेन्डार ओमफ्राय नैबाव स्टेट थाबाय डिस्ट्रिक्ट थाबाय एसेम्बलि कनस्टिटुयेन्सि बेखौ माबा खालामनानै फिलआप खालामनानै सार्च खालामनानै नागिरनांगोन। जुदि मोनदोंबा होमबा बे इपिक नं बे आइडि नाम्बारखौ लिरनानै दोननांगोन ओमफ्रायसो नोंथांमोना माबानो हागोन नागिरनो हागोन। मोनथिथाराखैबा आरो डाइरेक्ट मिथिबारा डाइरेक्ट जायो। नैबे डाउनलडआव सेरफिनबाय आङो ओमफ्राय बेयाव डाउनलडआव सेरनानै जुदि नोंथाङा लिरनानै दोनदोंबा होमबा नैबाव होदोलाय नै येस आइ हेभ इपिक नंआव ओमफ्राय गोजौहाय इपिक नाम्बारखौ होदो ओमफ्राय गाहायाव स्टेटखौ सेलेक्ट खालामदो। आं थाब फिलआप खालामनोसै। गोजौ इपिक नाम्बारखौ होबाय आङो ओमफ्राय नैबाव स्टेटखौ सेलेक्ट खालामनोसै ओमफ्राय सेलेक्ट खालामनायनि उनाव पेज डिटेल्सआव होनोसै। ओंखारबाय नै ओमफ्राय जुदि नोंथाङा डाउनलड खालामनोबा सिगां मबाइल कारेक्सन खालामनायाव मबाइल नाम्बारखौ लिंक खालामखानांगोन मबाइल नाम्बार होफाखानांगोन अब्लासो डाउनलड खालामनो हागोन। जुदि नोंथांनाव मबाइल नाम्बार लिंक जायाखैबा सिगांनि पुरानथारबा डाइरेक्ट डाउनलड खालामनो हाया बेखौ मोनसे कारेक्सन खालामनांगौ एबा मबाइल नाम्बारखौ एड खालामग्रोनांगौ। जुदि रोङाबा कमेन्ट खालाम आं भिडिअ लाबोनो नाजागोन। नैबे प्रसिडआव होनोसै दाना ओमफ्राय दाना बे मबाइल नाम्बार लिंक जानाय मबाइलाव माबा अटिपि थांसै अटिपिखौ फिलआप खालामनांगौ। अटिपिखौ होनानै प्रसिडआव सेरखांनायनि उनाव डाउनलड जाबाय नै डाउनलड जाबाय। नैबेनो इपिकआ भटार कार्डआ बे मबाइल नाम्बार लिंक जाखानाय ओंखायनो डाउनलड खालामनो हाबाय बेखौ। आं प्राइभेसिनि थाखाय एसे ब्लार खालामना होबाय। बेबायदिनो डाउनलड खालामनो हागोन। दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाबो बेबायदिनो गावबागाव मबाइलजोंनो बेबायदि डाउनलड खालामनो हासिगोन। दिनैनि थाखाय एसेनोसै होमब्ला
भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।